गाइसमोन, नै जोंना आबौ सादु बाबाया दै लाबोगासिनो दङ। गाहायनिफ्राय दै लाबोदों गाइसमोन। नैबे आबौआ जोंना नैबेनो आरोना गाइसमोन, हाजोआव थाग्रा सादु बाबाया आबौआ जों। हेल' गाइस, आंनि बे दाउला खासि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाग्रोलायबाय गाइसमोन। दा आं दंफैयो माजबाराव, आनै मोननाव आलासि जाफैदों आरोना गाइसमोन। ओमफ्राय दा आनै मोननानिफ्राय बै बे हाजो नुहुरनायाव जों थांगोन दा थाबायनानैसो गाइसमोन। साइकेलथ' गैखाया, जों साथामैनो, इथिं सिख्ला मानै ओमफ्राय आं। एसे गोजानानो जायो। नै गाइसमोन, हाजोखौ नायदो। मोनहैथ'वाखै गाइसमोन, हाजोआव थांगासिनो दं आरोना। साइकेल थानायमोनबा मोनहैगौमोन, दा थाबायनानैसो गाइसमोन। गाइसमोनाथ' बे हाजोखौ नुफेराखै जानो हागौ। नुफेराखैबा भिडिअखौ जोबजासिम नाय। बे हाजो गोजौआवथ' सादु बाबा थायो, गोजौआव मन्दिर दं आरोना गाइसमोन। नोंथांमोनाथ' नुफेराखै जानो हागौ। नुफेराखैबा जोबजासिम नायबा मोजां मोनगोन भिडिअखौ नायनानै। माजबादनि हाजो आरोना गाइसमोन। ओमफ्राय जों दा थांगासिनो दं, बे सादु बाबा थाग्रा हाजोआवनो जों बेरायनो थांगोन गाइसमोन। गाइसमोन, हाजोखौ मोनहां मोनहां जाबाय। बै नै हाजोआ, मन्दिरा बेयावनो दं गाइसमोन। बारा गोजौआव गैया मन्दिराबो, थुरिनि मन्दिर आरोना गाइसमोन। दा नै मांख्लायबाय एसे, हाजो गुदियावनो मोनफैनाय बायदिनो जाबाय। मोनाबायबो गाइसमोन, एसे हाजो मोनफैनायजों मोनानायजों जाबाय। नायदो हाजोआ एसे, हाजोआबो बारा गोजौ नंखाया, नैबे गाहायसिन आरो इनिसाय गोजौआव मन्दिर दङ। गाइसमोना नायलांबाय थादो, मन्दिरखौ नायनो गोसो दंबा जोबजासिम। गाइसमोन, नै दा दै बारनांगौ, दै फिसानो। दा जों दै बारनानै मानखोनांसिगोन आरोना गाइसमोन। हनै दैयाबो गुसुआनो। नै रा दैया, दै बारबा मन्दिरखौ मोनसिगोन। एसे मानखोबावनांगौ, मन्दिरखौ मोनहां मोनहां। नै दा मानखोगासिनो दं गाइसमोन। गाइसमोन, मोनहां मोनहां जाबाय, दा हाजो मानखोगासिनो दङ। मोनथ'वाखै मन्दिरखौ, दसे उनाव मोनथारसिगोन गाइसमोन, नायलांबाय थादो गाइसमोन। नै सिख्लाफोरा थाबायनो हाथारलानो, मेंजोब्बाय हाजो मानखोनानै। आंबो मेंबाय, एसे गोजौथार नालाय हाजोआबो। हाजो गाखोनानै मेंबायनो, आथिं रुमायजोब्बाय होनदों। आंनि सिगाङाव थगायदोंसो नामा गाइसमोन, थगायदों नामा आं मिथिया आरो, जायखिजाया आथिं साजोब्बाय, थाबायनो हाला होनदों। ओमफ्राय दा आंबो मेंबाय, दा हाजो गाखोगासिनो दङ, मोनहैथ'वाखै, मोनहां मोनहां गाइसमोन। नायलांबाय था भिडिअखौ, आरो ससे दंबावो। हनै बेखौ मानखोबानो मोनसिगोन गाइसमोन। हाजोआबो गिथावनाथार, नैरा माबा जंगल, माबा माबि हाग्रा बायदिसिनाबो दंलायलाङो। खोमसि खोमसि जाफैहांबाय गाइसमोन। गाइसमोन, मोनफैबाय नै मन्दिरखौ। मन्दिर माने मन्दिरनि लामा थांग्राखौ मोनफैबाय आरोना। नै जि गोजा गोजा थुनाय लामा, ओरै थाबायलांगोन। मानखोगासिनो दं गाइसमोन। ओरैजाय एसे गोजौआव थांबानो मन्दिरखौ मोनसिगोन, सादु बाबा थाग्राखौ। नायदो माजबादनि हाजोखौ माबायदि, नायदो गाइसमोन। बे जि गोजा गोजा दोननायथिं थाङो, नायलांबाय थादो। हनै जायगाफ्राथ' बुहुद मोजाङानो, हाग्राबो गैखाया बारा, एसे साफा जाबाय। सिगां देन्जार हाग्रामोन जों सिगां फैबा। ओमफ्राय दा थाबायलांगासिनो दङ। जायगायाथ' मोजाङानो होनजाखायो। सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन। हनै मन्दिरा बेनो आरोना गाइसमोन, सादु बाबायाव हारसिं थायो हाजो गोजौआव। बिबार बागानबो दं हनै, आरो मानसिफोरबो दं सानैसो। बै बे न' फिसायावनो थायो आरोना गाइस बैथिं। ओमफ्राय गाहायथिं मानसिफोर दङ। गाहायथिंनिफ्राय जों फैखादोंना गाइसमोन। बै नै न'खौ नायदो गाइसमोन, मा मोजांथार थुरिनि मोजांथार जायगाफोरा गाइसमोन। नायदो जायगाखौ, मोनाथारबाय। सादु बाबाया इयावनो थायो गाइसमोन। नायदो न'खौ फिसायावनो थायो। ओमफ्राय बिथिंजायबो हाजो गोजा। हय नै मन्दिरा, ओइ नै बे थिं नुहुरनाय मन्दिर इयो। ओमफ्राय बेनि सायाव एसे हाजो दंबावो एसे गोजौ, नैयावनो थायो गाइसमोन। नायदो जायगाखौ। नै त्रिपालाव मा दंथाय मिथिया। हाजोआ नैथिंबो गोजौ गोजौ दंथारो, गाखोनो हाबालाय मोजां जागौमोन। ओमफ्राय बिथिं सस्लायस्लाय दै दं खोमा बैथिंजाय। गाइसमोन नै बिथिंजाय दै दङ गाहायथार गाइसमोन दैया हनै। ओमफ्राय बिथिंजाय आबौ सादु बाबा फैदों ओइ नै दै लानानै। हाजोफोरखौ नायदो ओइनै गाइसमोन, नाय हाजोखौ। ओमफ्राय दै दङ ओइनै गाइसमोन। ओमफ्राय दा जों दंफैयो गोजौआव आरोना, मन्दिर खाथियावनो होनजायो। आबौआ हनै जोंना दै लानानै फैदों। दै लायदों गोजौथार ने? आबौआ जोंना बिराद गोजौनिफ्राय दै लाबोदों। ओइनै आबौआ ओइयाव थायो आरोना, आबौआ नै न' नुहुरनायाव। आबौआ हारसिं थायो। ओमफ्राय बिथिं जायगाफोरा नायदो, बिथिंबो न'फोरखौ नाय। हाजोआथ' बैथिं गोजौ गोजौ दंबावो हनै। गाइसमोन नै बिबार बागाना नायदो गाइसमोन। ओमफ्राय नैबे न' आबौ थाग्राया। ओमफ्राय बैथिंजाय मन्दिर दङ। ओमफ्राय नै आंजों फैफानाय सिख्ला मानैया बिबार दंजोबो आरोना गाइसमोन। हनै बहुद साफाखा जायगाफ्रा, मन्दिरफोरखौबो नायदो। हाजो गोजौआव आरोना नैबे मन्दिरा गाइसमोन। सोरबा नायनो गोसोबा फैनो हागोन। माजबातनि हाजो बेयो, एकदमबारे खर'थाराव। बिबारफोराबो मोजां मोजां गाइसमोन। फट'फोरखौ नायदो, मन्दिरनि बिबारफोर। आरो बिथिंजाय न', आरो बिथिंजाय मन्दिर गाइसमोन। बरियाखा गाइसमोन जायगाफोरा। फटकफोर थिखांनोबो मोजांथार जायगाफोरानो। फैबाथाय फैबाय थानो लुगैगोन गाइसमोना। जायगायाव डाइरेक्ट फैनो मोनखाबा आराम नांगोन। बारबो खोलो खोलो बारथारो, बाराबो गुसुनो थान्दा बारथारो। हेलौ गाइसमोन, दा जों न'आव थांसै आरोना गाइसमोन। नैबे हाजोनिफ्राय ओंखारलांसै न'आव, मोनाबायबो ना गाइसमोन। बुरजा बेनोमोन। दा जों गाहायथिं ओंखारलांसिगोन आरोना गाइसमोन, दहाय मानखोबोनायथिं गाइसमोन। बे हाजोनिफ्राय खारबोबाय जों। बिबारफोराबो दंजोबो बिथिंबो। मोनानायखाय जों न'आव थांसै आरोना। नै बिसोर जथ'लायबावबायसो लामायाव। जायगायाथ' मोजांमोन थान्दानो। ओरैबो नायदो गाइसमोन। गाइसमोन नै मोनाथारबाय, खोमसि जाबाय आरोना गाइसमोन। गिलु बालु बोरैबा खोमसि जाबोथारबाय। दा जों ओंखारख्लायथारबाय हाजोनिफ्राय, मोनाबायबो नालाय, बेनिखायनो एसे हाग्राफोराव गिनांगौबो मैदेर मैला मोसाफोरखौ। गाइसमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना गाइसमोन। ओमफ्राय दा जों न'आव थांसै। हनै इसोर मानैया दाबो सफैयाखै। आं सिगां जाबाय, एसे गियो नालाय हाग्राफोराव बारसिन जालाबायनो। गाइसमोन भिडिअआ बेखिनियानो।